खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ पर्बतजरा बियाबनि बारग' MCLA हेमचन्द्र ब्रह्मआ रुंसारि जाबाय। बिथाङा अनसुलि बिसिजों लोगोसे सानै फिसाजोखौ अराय समनि थाखाय नागारलांबाय। रुंसारि जानाय हेमचन्द्र ब्रह्मआ सासे मुंदांखा समाज सिबियारि आरो पर्बतजरानि रोंगौथि गोनां राजखान्थिगिरिमोन। हेमचन्द्र ब्रह्मआ लोमजानानै थानाया 6 दानसो जाबायमोन आरो मैया धुबरी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। हेमचन्द्र ब्रह्मआ सासे बारग' पर्बतजरानि EMमोन। काजिगाव एबसुनि ओनसोलारि आफादनि आफादगिरिजों लोगोसे बर' सोमावसारनायनि सासे गोख्रों मावथिमोन। बिथांनि रुंसारि जानाया गासै पर्बतजरा महकुमायाव दुखुनि साया साग्लोबहोदों। गोबां अनसायगिरिफोर आरो दोलो आफादफोरा रोंगौथि गोनां राजखान्थिगिरिनि न'आव जोबथा मान बावफैदों। नैथि खौराङाव दङ बिजनीआव आयेन बेरेखा गोबां बिबांनि ड्राग्स जब्द खालामदों। सानै बिदा फंबायनिफ्राय आयेननि बेरेखा गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हादों। फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं गरायमारिनि सानै बिदा फंबाय नबिर हुसेन आरो मिजानुर रहमानखौ ड्राग्सजों सोमोन्दो थानाय दायआव पुलिसा हमो। ड्राग्सजों लोगोसे नोगोद 33,000 रां आरो 43,000 नंखाय रां बिलाइखौ जब्द खालामो। फानबारि पुलिस आरो SSBनि जथायै सिग्रोमनायाव सानै ड्राग्स फालांगिरिखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों। नबिर हुसेननि न'निफ्राय सिग्रोमनायाव मोनथाम साफुन खथायाव 143 ग्राम आरो 230 ग्राम ड्राग्स, 2 मबाइल फन, नोगोद 33,000 रां, 43,000 नंखाय रां बिलाइखौ जब्द खालामनो हायो। हमजानाय सानै बिदा फंबायखौ बिजनी ओनसोलाव सोलिबाय थानाय नंखाय रां बिलाइनि फालांगिजों लोब्बा दं होनना सन्देह खालामदों। थामथि खौराङाव दङ फरायसाफोरा शक्ति आश्रमाव हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय शक्ति आश्रमनि फरायसालिमानि फरायसा खौसेथि आफादनि दैदेननायाव मैया कलकातायाव डक्टर मौमिता देबनाथखौ खास्रि बिस्रियै जिनाहारि खालामनाय आरो बुथारनायनि हेंथायै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गासै 200निबो बांसिन फरायसाफोरा रेलियाव बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 24थि गोसोखां सान फालिदों। हाबाफारि बायदियै बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे बिबार बावजेनो। मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि फंबाय सर्बेश्वर बसुमतारिया हाबाफारियाव बाहागो लानानै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो। बिटिआरनि CEM प्रमद बर'आ हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मिरुजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला गुदि आफादफोरनि बिबानगिरिफोर, मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म, MCLA लरेन्स इस्लारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोर, बर' हारिमु आफादनि बिबानगिरिफोर, बर'नि गुबुन गुबुन माहारि आफाद गौथुमफोरनि बिबानगिरिफोरजों लोगोसे मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि नखरनि सोद्रोमाफोर आरो फरायसाफोरा बाहागो लायो। बाथि खौराङाव दङ फरायसा आरो बेरामिफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड बिथांखिनि गेजेरजों बेरामि सुबुंफोरनो बेराम नायजानो आरो फरायसाफोरनो 5,000 राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों। मैया गसाइगाव MLA जिरान बसुमतारिया बे राङारि अनसुंथाइनि चेकखौ गासै 174 सुबुंफोरनो राननानै होयो। बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, लाइमोननि गाहाय नेहाथारि राजिब मुसाहारि आरो जुमदुवार बियाबनि TCLCCनि लोगो आफादगिरि निथुन बसुमतारि बिथांमोना बाहागो लायो। द'थि खौराङाव दङ खासिक'त्रा दालाइ एबसुआ मैया गुन गोनां सोलोंथाइ मिशनखौ बिथा खालामनानै सिडली खासिक'त्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारिखौ सिडली चिरां दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि दानसोरां बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय। सावराय मेलखौ चिरां जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेश्वर बसुमतारि बिथाङा बेखेवो। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया आरो हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा एबसुनि गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशननि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै साफ्रोमबो बर' फरायसाफोरानो माहारिबादखौ जेब्लाबो गोथाङै दोननांगोन, बर' हारिखौ गेरेमसा महर होनो हर सान खामानि मावनायाव साफ्रोमबो फरायसाफोरखौ बाहागो लाफानो खावलायबावो एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारि बिथाङा। स्निथि खौराङाव दङ चिराङाव बिफां गायनाय हाबाफारि मावफुंदों। चिरां रिफु रिजार्भ ओनसोलनि जोबस्रांलांनाय मिथिंगानि महरखौ सोमखोर मिथिंगा महराव लाबोफिननायनि नोजोरजों अमृत बिरसा आन्दलन 2024नि बिफां गायनाय हाबाफारि मावफुंदों। रिफु रिजार्भ ओनसोलनि रायजोफोरा ओनसोलाव बिफां जोबस्रांलांनायनि थाखाय हाग्रा ओनसोल एबा मिथिंगाखौ 5 लाखनिबो बारा बिफां गायनानै सोमखोर खालामफिननांगौनि थांखिजों मैया 60 निफ्राय 70 रोजा बिफां गायदों होनना मिथिहोयो
चिरां रिफु रिजार्भ ओनसोलनि रायजो राजाफोरा। 8थि खौराङाव दङ फोरोंगिरिफोरा पेन डाउन हाबाफारि लादों। थांनाय 16 आगस्टनिफ्राय बिटिसि ओनसोलाव प्रभिन्सियेलाइज नङै फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि दाबिजों पेन डाउन हाबाफारिखौ लानाय जादों। बे पेन डाउन फालिथाय हाबाफारिया दिनैसिमबो सोलिबाय थादों। फोरोंगिरिफोरा फरायसालियाव सौहैनायनि उनावबो फोरोंनायनिफ्राय गोजानाव थायो। क'क्राझार जिल्लानि दतमा सोलोंथाइ ब्लकनि सिङाव थानाय सिथिला मिडिल इंलिश गार्ल्स फरायसालियावबो पेन डाउन हाबाफारि लायो। 9थि खौराङाव दङ बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलनि बारग' मावफुं डाइरेक्टर उदालगुरि जिल्लानि रिंसार मुसाहारिया इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय। 10थि खौराङाव दङ बिटिआरआव इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जायोब्लाबो बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां आरो आसामावबो मोजां जागोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आरो बिथाङा बुंबावदों इउपिपिएल बिपिएफ खौसे जायोब्लाबो बिजेपि दोलोआ जेबो खहा जाया होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया बुंथिदों। 11थि खौराङाव दङ थांनाय 14 आगस्ट बेलासिनि 6:30 रिंगासो समाव बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजोंनि खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ दंफां फालांगि खालामग्रा सोमखोर बसुमतारी मुंनि सासे दुथां सुबुङा बुदोंमोन। बे जाथायनि हेंथायै चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना सोमखोर बसुमतारीखौ रुनिखाता थानायाव गसर थिसनदोंमोन। बे गसर थिसननायखौ मैया रुनिखाता थानानि असि बिप्लब कनवारआ रेजिस्टार खालामबाय। जाथायखौ लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि दानियेल अवारी बिथाङा दायनिगिरि दुथां सुबुंखौ थाबैनो हमनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायो आरो आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारनि सिएम प्रमद बर' आरो इएम रनजित बसुमतारीखौ 2 नाम्बार दंफां फालांगि खालामग्रा सोमखोर बसुमतारीखौ हमनायाव मदद होनांगौ होननानै खौरांनि गेजेरजों दानियेल अवारी बिथाङा खावलायदों। 12थि खौराङाव दङ सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थांनाय 18 आगस्ट बेलासि समाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बङाइगावनि शिवाली हटेलाव ट्रेलार प्रिमियार श'नि गेजेरजों सल'बाथा सुंद' सावथुनखौ बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर बिपुल मुसाहारिया बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे बर'नि गोबां गागि आरो गोबां महरगिरिफोरा बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे सावथुननि जारिमिनखौ जागायदोंमोन जौवेन ब्रह्मआ आरो ब्लेन्डिं बर'नि बिथोन होनायाव गुबुन मोनसे आलादा मोनदांथिजों फैसालिनि महर बेरखांहोनायखौ बे सुंद' सावथुनाव नुनो मोनगोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर बिपुल मुसाहारिया मा बुङो भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो। बङाइगाव शिवाली मोनसे हटेलाव मोनसे जायजुं प्रडाक्शननि बेनाराव सल'बाथा मुंनि मोनसे फिल्म दिनै प्रिमियार श' जादों। सर्ट मुभि आरो दा बेवहाय आं नुनानै मोनसे फिल खालामदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों बाव दिनै सफैनानै। दा बे स्ट'रिया अलमस्ट माने 40 बा 45 इयार्सनि मोनसे स्ट'रि आरो बेयो। बुंनायावथ' खोनादों माबाखौ माने फिल्मनि नामखौ सल'बाथा होननानै, खिन्थु आं नायनानै मोनदों बे सल'बाथाल' नङा, रियेल फेक्ट आरोखि बे। गोदो गोदाय माने 40-50 बोसोरनि सिगाङाव जोंबो बिबौफोरनि समाव बिदि खोनायोमोन। दाहाय आं नुदों सिनेमाखौ नायनानै ओरैबायदि जे गोदो जोंहा बर' जा सावथाल जा जोंनि आसामाव जेसेबां ट्राइबेलफोर दङ अन्ध बिसास माने अन्ध बिसासजों सोलियोमोन। अजा बिजा बिदिनो जुरुगुथि बायदिसिना आरो बिदिजों ट्रिटमेन्टबो सोलिबोदोंमोन आरो बेवहायनो बेफोरबायदि ट्रिटमेन्ट खालामनाय बा जुरुगुथि मुलिफोर खांबाय बायनानै जोंनि माने लोमजानाय साजानायखौ फाहामनाय बेबायदि गोदोनिफ्रायनो दंबोबाय थायोमोन बर' समाजावबो सावथाल समाजावबो। दा मोननै जाथिनि बाहाय माने मोनसे कालसारखौ बेरखांनाय मोनदों, सावथाल आरो बर'। आं बेखौ नायनानै बुजिदों आरो हमनो हादों जे बै 40-50 बोसोरसोनि सिगां बेबादिनो जायोमोन। बेखौ दिनै बे जायजुं प्रडाक्शना जे सल'बाथा मुंनि फिल्म बानायनानै बैफोर फुराना जोंनि माने ससियेल जोंनि जेनाखि बर'फोरनि गोदोनिफ्राय फैबाय थानाय हारिनि मोनसे खाना फोथायनायखौ बिथांमोना आबुङै फिल्म महराव लाबोनानै दिन्थिदों। आं बेखौ जोबोद बिथांमोनखौ आं बाख्नायगोन आरो बेबायदिनो बिथांमोना मावलांबाय थाथों, जाहाथे जोंनि सल'बाथाल' नङा जोंनि गोदोनि जारिमिन फैबाय माने गोदोनिफ्राय गारबोबाय थानाय फुराना समनि बेफोरो जाहाथे फिल्माव सेबखांजानानै जाहाथे जोंनि सल'बाथा बादियैनो थाबाय थाथों, जाहाथे गोमाना दाथाथों। आं बेखौ आंनि माने मोन्दांथि मोनदों आरोखि।